मा मोनबोखोथाय बिफाया दिनै नायसै आं नेगासिनो दंमोन आरोना जेबो खालामाखै आङो जेबो ब्रेकफास्टबो खालामाखै बिफाखौ नेगासिनो आरोना उन्दुनो ओंखारबावबायसो आं खिस्रायबावबायसो नै मा मोनबोखो मा लाबोदों गुमा गोथाव मोनबोदों जाहैदों माइ हाबाय नालाय दा गुमा गोथाव मोनबाय आरोना बोरो ये देखो गुमा गठाओ खयथा लाबोखो नों हालिसे ब्रा बेसेबां लाया 100 नालाय मानो बिदि खारला जोबनायखौ लाबोनांगौ जाखो दा आंहा माबा बख'नो हाया मानो हाया मोनसे खाथेखाबाव दुन्दिया लाबोआखै गैया एसे दङ बेखौ होग्रोदो आरोना ओमफ्राय बेखौ बानलु माहाय दोननांगौ आङो आंना मा मोनसेखौ माहाय दोनो आंहा लाबोना होफैबाय जोब्बाय आंना खामानिया आं दाबो हारसिंखायनो ब्रेकफास्टखौनो खालामाखै आरोना ओमफ्राय आं दासो खालामनो नागिरबाय बिफाजों समाननो बिफाया स्कुलाव दोनलांदोंमोन नालाय बाबाखौ ओमफ्राय आं दा चावमिन संसै आरोना दहाय बाबाया चावमिन जालांदोंमोन नालाय नै न'नि बेखौ खाबाय आङो नै दा संसै आं चावमिना नै दावदै दैनै ओमफ्राय मटर एसे होदों मटरा गरसेल' आरोना गरसेल' माने मटरा थाइसेल' ओमफ्राय गाजर सामब्राम मस्ला मस्लिखौ होबाय ओमफ्राय दा माबाखौ होनोसै एवगासिनो आङो माबा टमेट' केचापबो गैला जोंहा जायैया जा गोबाव जाबायमोन ना बे चावमिन माबा माबिफोरखौ ओंखायनो टमेट' केचापखौ बायनो रोङाखै आरोना ओमफ्राय सया सस दंमोन ओमफ्राय जा गोबाव जाबायना डेटआ बाराखैमोन थेवब्लाबो आं होला आरोना बाबाय गारहरनोबो रोङा आङो टमेट' केचाप गैया जेबो गैया आरोना गुफुर जानोसै नै बानलुखौनो होनो बावदों आङो बानलुखौ सायाव ओरैनो हाना हरनोसै आं र' बानलुखौबो थाइसेल' होबाय आङो माबासोखा बोदोनखा जा गोसा जागोन फुङाव बांद्राय गोसा जाला जाबाय आंना चावमिना मोनबाय नै नायनायावथ' बिराद गोथाव नुखाबाय दा जानानै नायनोसै माबायदि गोथाव जादोंना जायाखै नोंसोरबो खिन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों कमेन्टआव आंथ' जा गोथाव जागोन बायदि मोनबाय आरोना नायनानै आङो बेयाव सामब्राम बिलाइखौ खाखादोंमोन आरोना फिसा फिसा हानानै होननानै ओमफ्राय बावबावबायसो नालाय बिफानो दा हाना होनोसै आङो सामब्राम बिलाइखौ सायाव हाना होनदोंमोन आङो जा गोथावखौमोन जाखांबाय आङो दै लोंसै ओमफ्राय जाबाय दै लोंसै आरोना आङो दै लोंनानै ओमफ्राय सानसुनि जानायनि रेडि खालामसैलाय आङो
दिनैनि ओंख्रिया जाहैगोन आङो आलुजों ना गोरानजों संनो नागिरदों आरो आइमोना दाख्लै लाबोफादोंमोन ना नाथुरबो लाबोदों ना थेंगोना गोरान आरो ना बालाबाथिया गोरानबो दङ जानायानो जाया नाखौ एखमबा गोथां लाबोनोसै ना बेखौ जानोसै होनसै आरो एखमबा बेदर लाबोनोसै दाउ बेदर बाबाजों खनसेनो ज' जानायनि होननानै ज' जानोसै ओमफ्राय बेयावनो ना गोराना थालांजोब्बाय आरो ना आंना ओमफ्राय आं सानबाय आरो ना दिनै संथारगोन आं होनना बुंदों आरो ना आङो जेरैखि जाया जेबो लाबोनाङा होनखादों आरो ना बिफाखौ दा बिफाया गुमा गोथाव लाबोबावबायसो आरो ना गुमा गोथावखौ देनोसै ओमफ्राय बेखौ माबानोसै आलुजों ना गोरानजों संसै आं नाथुर एसे होगोन ना गोरानखौबो एसे होगोन मोनानिबो खनसेनो दाना सानावनो मोनानिखौबो खनसेनो संखायो आरो ना मोनायाव ना जा बानो ओंखारो आङो खामानि मावनायानो बाबा सफैनोसै ना 2टा जालायसै ओंखाम जानायानो बाबा सफैनानै 2टा जानानै ओमफ्राय आरो बिनि ड्रेसखौ सुनोसै आङो सुखानोसै होननानै ड्रेस सुनोसै बिसोरनो ओंखाम जाहोखांबा थोरसि लथा सुनोसै न' सिबसै आंबो एसे फ्रेस जानोसै ना बिदि जायै जायैनो टाइमा 4टा जालायलायो आरो ना ओमफ्राय 4टा जानोसै ना उनाव ओमफ्राय दसे रेस्ट लानो लुगैसै दसे रेस्ट लानानै बाबाखौ लेखा फोरोंसै ओमफ्राय लेखा फोरोंनायनि उनावथ' गैला जेबो बानोसै जि सिखारनो बानोसै दसे उन्दुनानै थानोसै ना संनो बानोसै आङो 7टा जालायनोसै 7टासिम थालायलायो आरो ना एखमबा संनो बानोसै ओमफ्राय बेयावनो आङो दाना सानग्रा जाबाय आरो ना ओंख्रियानो एखेयानो जाखायोबा बिमा बिफायाबो बाजाराव थांबाय थानो टाइम गैखायाना फुङाव जा थाङो बेनो जायो ओमफ्राय बेखौनो संनानै दोनो आरो ना आङो फुंनि फुङावनो खनसेनो संखानोसै ओमफ्राय मोनायावबो बेखौनो जानो होननानै आरो ओमफ्राय भाजिफोर दंबा भाजिल' एवनोसै ओमफ्राय ओंखाम गुदुं संनानै जायो आरोना जोङो दा बेनोसै आंना सानफ्रामबो रुटिनानो होमबा आङो संसै नोंसोर आंजों नायलांबाय थाबानो जाबाय आं एसे एसे देखायगोन आरोना आंनाथ' बांसिन भिडिअसआनो संनायनिल' जायो नालाय ओमफ्राय नोंसोर भिउवार्सफ्रा बरिंबो जायो जानो हागौ जेन आंनि भिडिअसखौ नायनानै खालि संनायल' होननानै बेखायनो आङो दाना संनायखौ बांद्राय होला दसे होयो आरोना एसे होनानै माबायो आरोना भिडिअखौ होमबा नोंसोर आंजों कन्टिनिउ थाफाबाय थाबानो जाबाय आङो संसै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनो दाबाव आरोना आं नोंसोरनो बिदिनो जेसेबां हायो एसेबां दस्रा लाबोनो सानगोन खिन्थु जाया आरोना आंना बाहेरायावबो ओंखारनाय जाया नालाय ओंखायनो भिडिअसआ बे न' सिङावनो जायो नालाय ओमफ्राय बेनो आरोना संनाय मानाय जों मा खालामो मा मायो बेफोरनो जायो आरोना आसा खालामो नोंसोर मोजां मोनगोन होननानै आरो जोबजासिम नायगोन होननानै आरोना थुदो बिदिब्ला आंजों आंनि ना गोराना नै नोंसिनो देखायनांनै नाथुर ना थेंगोना ओमफ्राय नैबेहा जाहैबाय बालाबाथिया गोजा बेयो आं दा हाननोसै मोनसे जायगायाव थेंगोना ना बालाबाथिया होजोबथारबाय आं गासिखौबो बासिनोसै आं गुमा गोथावानोथ' माबाखौनो गाराखै गांखौनो दा बिरलाजोबसिगोनसो बे माहाय दोननानै सायनांगौ दे आंबो गियो आरो हमनोबो आयु माबाखौ गारबानो जायो मारै हमहरनांगौ आंलाय नै आथिंखौनो मोनसेबो गाराखै नालाय आथिंबो गाराखै बेथ' बिरलांजोबगोनसो दानो हाथायखौबो गारबावाखैसो होत्स गोबावजोंसो मोनजायो नालाय दाना मारै खालामबावनांगौ नै गुमा गोथावा आङो माबाजोब्बाय सायजोब्बाय गांखौ गारजोब्बाय आं आथिंखौबो बस'जोब्बाय आरोना नायलाय दहाय एसे बुरजा नुलायदोंमोन 100 थाखा लादोंनो बेखौनो नायलाय नै
जानो लुबैनानै लाबोथारबाय आरोना बिफाया 100 थाखाबाबो थालिर जानो लादों थालिर जानोसै आङो ओंखाम उखैनाय मोनबाय दिनै दा बाबा फैबा संसै आङो जेबो खालामथाराखै आं दासिमबो अ मबाइला नैबेना खिचरि जा गोबाव जाबायमोन खिचरि जानो लुगैदों होनबाय थानायखाय आङो दिनै बानायबाय आरोना मैया मोनायावबो बिलाबायदोंमोन नालाय बे खिचरिखौ जानो ओंखायनो आङो दा सानावनो होबाय आरोना फुङावनो नै दुगैखांबाय स्कुलनिफ्राय फैनानै ओमफ्राय दासो मोनजादों टाइमा 2:30 जालायलायबाय गोथाव जादों खिचरिया हो संख्रि नांदों आंनाबो नै एवगासिनो दं ओरै फारसेथिं दाबो रेडि जायाखै जोंनाबो जाबाय आंना नै देनोसै बाथोन जानानै देखायसै जा गोथाव दा देनोसै आङो जायो जाहैबाय गांजेमाखौ नांगौ नोंनो गांजेमाखौ मोना नामा होननानै सोंबावबाय बेखौ जानो थिनदोंमोन आं जायानो ग्रास हपर होनदों फिसालाया जों जायानो बेखौ मा ओंखाम ग्रास मिथिथारनाया ए माइ आं माइआ आं नुदों बैयाव मोननै दङ ग्रास जाबाय गोसोआखैबा ओंखाम ग्रास गोलावसो जादों बेखौनो लांगासिनो दं नै माबा गोमा गोथाव बाथोन गोमा गोथाव बाथोन जा गोथाव जाबाय आं हाखालासो हाथाया मोदोमना मा जादों जानोसै आंहा फार्स्टआव नाथुर खांगानि हाथायाबो आंनिथिंनि बे आथिंनि मोदोमनि खाथियाव बिदिनो फैदों बेना गोजौआवबो गाहायावबो फैदों नों नायदों आं नुवाखैब्रा होमबा खिथादों बे खिथादोंबा जा गोथाव जाखादों आंनि आलु गाजर नायाबो खिचुरा एसे गोथावसिन गोथाव नोंनाथ' खिचुरिया गोथावखा गोमा गोथाव बाथोन नामाबो गुमा गोथावखा नालाय गोथाव ओंखायनो गोथावथार दा बिफानि रिएक्सनखौ नायबावगोन आरोना गुमा गोथाव जानायखौ मिथिबाय आं नोंसोरनो देखायगोन आरोना माबोरै जायो बेथ' अभार एक्साइटेड जाखागोन गोथाव होननानै जाखादों डाइरेक्टनो ना जाखादों डाइरेक्टनो होनदों आं जाग्रोसै होनबा जोंहा जानाया आलदा आलदा जाजोब्बाय आरोना दा बिफानिखौबो देखायगोन नोंसोरनो र' नै बिफानिया ओंखाम ओंख्रिया नायदो नै जोसा ओंखामजों गुमा गोथाव बाथोन एवनायबो जालाय माबायदि बाथोनबो जागोन बाथोन बाथोनखौ जागोर बाथोन जाना
अभार एक्टिं बेना गोसो लायाखै बानलुनि माबानाय सामब्राम गुफुरनि माबानाय दुन्दियानि माबानाय मा माबानाय बिदि होनासो माबाफ्रा सेफफ्रा बिदिनोबासो मोनजोब्बाय आं थांदो बाबा मा खालामदों नोङो मा खालामदों मा खालामनांदों इसोर नायलाय गथ'आ दैजों गेलेदों आयै आखाइया सिजोब्बाय दा गुजुनसै बियो मा खालामनो नागिरदों दे खिथालाय नोङो गस्लायाबो सिजोब्बाय हो मा खालामनो नागिरदों मानो खिथायाखै बाल्थिङाव दै फिल खालामनो नायलाय मा खालामबाय जाबाय एबार नायनो बोरो माहाय दोनदों नोङो नायलाय मानसिया माबे गोजौआव गाखोनानै मा खालामो बियो गन्थङा ओरैनो सुरुखोना खायासो ओमफ्राय आरो एगजामबो जानोसै जाहा थाहा नङा बोरो नायलाय मा फाव बेनिया नै दोनदो जाबायथ' फै माबार फै आंजों फै एगजामा जाथारनोसै बेना होजोबदो नांला बेयावनो होजोब फैदो जों गेलेनो मोनबाथाय मा होननो खालि दैजों गेलेनाय जै सिरिबाथाय नागिरखादो आरोना मा खालामदों बेबायदिनो दैजों गेलेगोन आरोना ओमफ्राय गगाया खारनो रोङा ओरैबायदि गुंग्राय गगासिनोखा गाबोनबो क्लास टेस्ट दं जाहैदों एगजामाबो जाथारनोसै आरोना बेना आखाइया मोजां फुगारना था नायलाय गावहा जाजोबबावबाय ओरैबायदि जानाय चक्लेटखौनो गावनो लायाबाबो दाय जागोन नालाय ओंखायनो आं गावनोबो मोनसे लादों आरोना ओमफ्राय नै जाजोब्बायानो गगा मोननायाव दे बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना आं एसे रेस्ट लानोसै मेंबायबो आइमोनहाबो थांबाय आं दसे उन्दुनोसै आरोना